खनजोब्बाय लोगोफोर नै खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खेबसे बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो थुदो बिदिबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर दाउनो माने गोथां आदार होयैया एसे गोबाव जाबाय दिनै एसे सोमखोर सोमखोर हाग्रा नुदो थ' आं हाग्राखौ हानानै होनो नागिरदो नायलांबाय थादो आरो दिनै दाउ गन्द्राफोरखौबो एसे साफा खालामनोसै आरो एसे रिपेयारिंबो खालामगोन हा एसे होगोन थ' नोंथांमोनखौबो लाफानोसै नायलांदो लोगोफोर नै बिबोनांजों आंजों खालामसै नै साखा लाखाबाय आरामसे लामा लामा हानिसै देखो लोगोफोर नै एकदम सोमखोर सोमखोर बिराद मोजां जाना दङ लताया बिनि थाखायनो लताखौ लांनोसै आरो दाउनो होनो दाउआ बिराद जायो बिराद मोजां मोनो लताखौ नै हागासिनो बेफोरनिया एकदमबो लता माबा नै खासा भर्ति लाबाय दायो लांनोसै जाबाय बेलाय लाना थांनोसै खासा भर्ति दिनै फार्स्ट माने दाउ फिसाफोरनोबो होना नायगोन बिसोरनो लता होआखैनो हाग्रा बिदि होआखै थ' दिनै होगोन आरो फार्स्ट नायनोसै जायो जाया गय फांनि सायहाखायनो खोमसि खोमसि नुयो खासाखौ लाबोनाय लोगो लोगो गिनानै एकदम साइडथिं खारखावजोब्बाय दाउफोरा नायदो होनोसै दाउफोरनो राननानै बिसोरनो दिनैसो फार्स्ट हाग्रा होदो ना लोगोफोर नायदो माबायदि जादो हाग्रा गोथां मोनजायोब्ला एसे मोजां मोनो बायदि मोनो आरो बिसोरखौ थान्दानो नै दिनै फार्स्ट होदो माखासेया बिराद गिखाव गिसि गय बारियाव गय दुखुना गोलैबा आरो दाउ बायनो फैयोब्ला हमनानै हरोब्लानो बिसोर बिराद गिखाव गिसि बिरखाव बिरसिनो गिख' जाजोब्बाय नायदो बोरै जायो लोगोफोर नै बेबायदि थखा थखा खानानै होबाय बिसोर दा आरामसे जागोन मानसि गैयाब्ला जानानै एकदम रोदाल' स्रों स्रों खालामना दोनगोन आरो बेनिफ्राय दिनै बे फिसाफोरनोबो आङो फार्स्ट खानानै होदो जायो जाया नायनोसै बेथिं हैलाय हैनै फिसाफोरनोबो खानानै होदो जायोना जाया नायनोसै बिराद गिखाव गिसि बिरखाव बिरसि खालामबाय थादों आं बिनिखाय खानानै फैबाय दा जायो जाया नायनोसै आरो उनाव बिसोरनियाबो बिराद गिबाय दाउआनो माने बायनो फैबा हमबाय थानाय जायोना बेबायदियावनो बिराद गिख' जालांबाय आरो दाउआ दा जानानै रोदा गोजासो खालामना दोनगोन नै बिदिनिखौथ' जानानै रोदा दिहुनबायानो बेफोर बिलाइफोरा गांसेबो थाखानाय नङा दा दसे थाबानो जाजोबगोन बिसोरो नायदो लोगोफोर नै माबायदि जाजोबो साफा देखो नै एकदम रोदा गोजा जानानै बेबायदि दोनो नै नाय ओरैबायदि जाजोब्बाय आदार जानानै बिलाइफोरखौ जानानै जा नै थान्दा दलद दलद थाथ्र'जोब्बाय नै बिदि थान्दा जाजोब्बाय
एसे साफा जाजोब्बाय बेबायदि सम सम माने हाग्रा होयोब्ला बिसोराबो एसे थाजिम जायो बायदि मोनो आरो बिराद माने जायो मोजां मोनो बिसोरो जानानै बिनि थाखाय आं होयो आरो आदाराबो एसे सेफ जायो बेलासेयाव बेबायदि होयोब्ला आदार होआब्लाबो जायो आरो हाग्राखौनो जाना थायो दा लोगोफोर दावदै खननोसै दैदो दैया दावदै खननो नै नागिरनोसै दावदै थैबायहाय दैसेल' दखन दैसेल' दुस्रायावलाय दङना गैया बे मोनसे खाथाख'आवलाय ओइ सान्दुङा बिराद माबा जायो बेयाव माथ्र दैबा हमनायबो गैया बिबोनाङाबो इथिं खामानि मावदों नै मोनसेयावलाय एसे दैदो लोगोफोर नै दा दिगदार जाबाय नङा दोनना लाना खनजोब्बाय लोगोफोर नै आरो मोनसे दंबावो नायनि खाथाख'आव दैदो दैया वाव बेयावबो दैदो दे दिनै एसे दैदो मैया एकदम खम दैदोंमोन दिनै एसे बारा दैलायबाय बिदिनो दावदैया मालाबा खम मालाबा बुरजा दैयो खनजोब्बाय नै बेसेबां मोनबाय दिनै दावदैखौ थ' दोननोसै आरो बेलेग खामानि मावनि बिबोनांमोना मावगासिनो दङ बिनि थाखायनो भिडिअखौ आं हारसिंनो खेंख्रा खेंख्रि हमबाय आरो मेंबाय लोगोफोर दावदैखौ दोनफैबाय दायो गन्द्रा साफा खालामगासिनो दङ नायहैनि हारसिं हायैखायनो एकदम बिबोनांदों बिजावजालिजोंखौ हेल्प खालामनो लाखाबाय थायो आरो सम सम आङो बिसोरो खामानि मावनायखायनो दावदैखौ आं हारसिंनो खनहैबाय एसे दरजा बन्द खालामना लादोंना दाउआ ओंखारबोगोन हा बिथिं देखो साफा जाबाय नखन हा होआबाबो जासिगोन जों हाफोरा जानानै गोलैना थायोना बिराद एसे सेन्ट जानो नागिरो बेखौनो आङो हा होगोन सानदोंमोन आरो माथो सिबनानैनो एकदम साफा क्लिन जाबाय माथोलाय नै हासार ओंखारलायबाय लोगोफोर आंना नै मैगंनि हासार आरामसे मा खालामगोन दा हा होगोन आङो होनि ना माइ एसे एसे होनोसै हाखौ मालाय माबा पाइप मोननानै बेखौनो एदावलायबाय थायो बिदिनो सासे दं नै दोननाय मोनसे मेथाइ खन नायनोसै खानिया केमेरा थिखांदों मालाय हा गैया लोगोफोर बिराद दाम हानि 550 होनानै बायनानै बे हाखरखौ फबदोंमोन आरो बेखौनो जावखांफिनबाय उपाय गैया देनां दाम खम जाबासो हाखौ होफाफिनसिगोन हाखर दे होआबावनो भिडिअआनो अन जायाखै बकिबाय बुरैबायना बिराद मेङो खाथामबो बिराद दुरबल जाजोब्बाय बेबो नै बिराद मेंबायना बेबो बिराद मेंबायनो मा खालामबावगोन दा आंबो मेंबाय लांबाय थांगोन दबेलसो हा जावना मेंबाय नै बिदि खेरा खेरा बिराद माबा जादों गुदुं जादों आरो एसे सेन्ट जादों बेनिखाय हा एसे सा सा खोना होनो नागिरदों आरो लोगोफोर बेबायदिनो माने गन्द्राफोरखौ रिपेयारिं खालामबाय थानांगौ जायो मानोना दाउफोरा एरख्रा एरसि खालामबाय थायोना बिनि थाखाय दाउफोरा एरला एरलि खालामबाय थायो साफा खालामबाय थानो गोनां जायो स्प्रे होबाय थानो गोनां जायो दा दिनै माने साफा खालामना लानोसै ओमफ्राय नै खालामना लानोसै माने खालामबाय ओमफ्राय हा होनोसै
बेनिफ्राय बिनि अखानफोरा ओइ ओरै ओरै जानानै आं बेनिफ्राय एसे खना जानानै आजा आजा जिन्दगी होननानै बुंनोसै बेथिंनिफ्राय बारहरलांदो आरो बेनिफ्राय बेथिं ओरै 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 जानांगौ Madya mun gunumya hige ओरै थांनानै आजा आजा होननानै आं रोजाबनानै अ दोगैखौ मोनबाय उल्टा उल्टा दावबानो जाबाय जिउआ ओरै खालामनांगौ बिबोनाङा एसे एकदम खामानिया जोबनायनि मोसाबायबो लोगोफोर बिदिनो साथामदो बिराद फुरथि खालामनानै मावो माने आंनिया बिजावजालिखौ बुंदों आरो नोङो जिबौ जानानै बिदि बिदि फै आं बेथिंनिफ्राय नागिन जानानै फैगोन होननानै मालाय मोसादो आजा आजा होननानै दाउफोराबो हाबनो बिराद माबा खालामबाय थाबाय लोगोफोर थ' भिडिअखौ दोननोसै बेखिनियावनो बाय बाय पिल्टु दे बुं बाय बाय बुं बाय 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 मोजां बुं बाय बाय